আমাৰ এই বাইদেউসকল নাচি আছে বিহু আহিব লাগে মঞ্চত আহিব লাগে মন লগা নাচিব প্লিজ কামত আছে थैनांगौ जौसाङाव बिहु मोजां मोसादों नुहुरदों थारमाने आङो खारबो प्लिज कामन स्टेज गाज्रि मोननाङा दे आं बिहु मोजां मोसानायखौ लिंहरदों गाज्रि मोनदों नामा येस मन्चआव আহিব লাগে आखाइ खबनांगौ गासिबो बे हारसिंसो फैबाय माथो फैबावदोंब्रा मोजां मोसादों बिहु नाचुनि